जोंनाथ' ओरैनो एभ्रि इयार 100% जाखायो खिन्थु एबार माने जोंना साबसिन जादों बिकज एबार जोंना गथ'फ्रा 90 एबाब साबा गथ'आ मोनदों आरो जों स्टुडेन्टआ मोनदों जों एक्चुअलि सिन्स लास्ट 3-4 years we have been trying जों माने सेस्था खालामगासिनो दंमोन 90% एबाब लाबोनो हास्ला हाया माने एसे एसे थाखाय थालाङो जेसेबां खस्थ' खालामबाबो माबा नङा माबा मोनसे माने थालाङो आरो फरायनायाव दा एबार माने गथ'फ्रा हादों एबार स्टुडेन्टफ्रा हादों दे आर सक्सेसफुल दिस टाइम स' आवर हाइएस्ट पार्सेन्टेज इज 95.6 औ ओमफ्राय 28 स्टुडेन्टस दंमोन जोंहा 28आव माने 24 स्टुडेन्टसा जोंना फार्स्ट डिभ मोनदों आरो 3 स्टुडेन्टस सेकेन्ड डिभ ओमफ्राय सासेया थार्ड डिभ मोनदों ओमफ्राय लेटार्सआ 13 लेटार्स इंलिशाव हिन्दीआव 6 लेटार्स बर'आव 5 लेटार्स साइन्सआव 7 मेथ्सआव 7 ससियेल साइन्सआव 15 लेटार्स हाइएस्ट ओमफ्राय डिस्टिंक्सन 8 जना डिस्टिंक्सन मोनदों 7 जना स्टार मार्क्स मोनदों आरो लास्ट इयारनि रिजाल्टखौ नायोबा एबार साबसिन लास्ट इयारनिख्रुइ बहुत मोजां माने फार बेटार देन द लास्ट इयार जोंना हाइएस्ट पार्सेन्टेजआ 89 पइन्ट सामथिंमोन माने एसेनि थाखाय थालांदों आरो दा बिदि एसे एसेनि थाखाय सब समाय जोंना बोसोरनै बोसोरथामा जाबाय बिदि थालांगासिनो दंमोन दा एबार माने खनसेनो बारजोबनो हाबाय आरो गथ'फ्रा 90 लेभेलखौ बारनो हाबाय आरो हाइएस्ट मार्क मोननाय स्टुडेन्टनि नामा बिना जाबाय माबा नामखौनो बावबाय आं हाइएस्ट 95 इज मनीष ब्रह्मा ओमफ्राय बे जोंनिनो स्टुडेन्ट जाहैबाय जों बिथाङा जोंनि स्कुलाव क्लास 4निफ्रायनो दंमोन थारमाने जोंना बे बेट्सनिफ्राय जोंनि गथ'फोरखौ जों बरननो हाबाय आरो नङाबा जोंना प्रिभियास एग्जाम्सफ्राव सब दस्रा स्कुलनिफ्राय फैनाय आरो मस्टलि क्लास 8 क्लास 9आव जोंनाव एडमिसन लाफैयो आरो ओरैबायदि गाज्रि कन्डिसनाव फैयो जों बिथांमोनखौ फोसाबनायावनो जोंहा बोसोरनै थांखायो आरो ओमफ्राय आरो 90% टारगेट खालामबाबो जाहैया जागासिनो दङ स' मनीष इज द फार्स्ट बेट्स जोंनि गावनि स्टुडेन्ट जों होननो हायो आरो जोंनि स्कुलनि स्टुडेन्ट प्रडाक्ट आरो जिहेतु क'क्राझार एरियायाव ब्रह्म बाबा टेक्न' स्कुल जोंहा बहुत स्ट्रेटेजि दं आरो जोङो आरो बारायलांगोन जोंना एबार जों एफिलिएसन मोनबाय 11-12नि थाखाय स' वी आर स्टार्टिं आवर 11 दिस इयार आर्ट्स साइन्स कमार्स मोनथामबो स्ट्रिम जोंहा दंखायो एन्ड वी हेभ गट वेल ट्रेन्ड टिचार्स एन्ड हाइलि ट्रेन्ड टिचार्स जोंना दङ ओमफ्राय जों दा एकदम विथ ए बिग स्टार्ट वी आर गोइं टु स्टार्ट आवर क्लास 11 दा एडमिसन्स जागासिनो दं अलरेडि स्पेशली मस्टलि एडमिसन्स आर कामिं फर कमार्स ओमफ्राय स्ट्रेटेजि जों स्टुडेन्ट्स नायनानै स्ट्रेटेजि बानायो एभ्रि इयार जोंना स्ट्रेटेजि चेन्ज जायो इट डिपेन्ड्स अन द टाइप अफ स्टुडेन्ट्स जों माबायदि स्ट्रेटेजि अबे स्टुडेन्टनि थाखाय लानांगोन जों बेखौ बेच बाय बेच वी डिसाइड द स्ट्रेटेजि थ' एबार क्लास 11नि थाखाय जोंहा बहुत स्ट्रेटेजि दं बेखौ जों दा गथ'फोर फैबा लासै लासै जों खालामबाय थालांसै आरो